Rayana Boroni Sineti. अन गुन्दै लारि लारि बिमा बैसोमुथिनि आलि होननाया Sonani Ali. सनानि आलि Noi Patali Bogan. नौ फाथालि Mana होनोबा बरमालि बिमायानो सोरगो मैत्य फाताल सानजा सोनाब साहा खोला सातथा दिगजों सातथा बारायजों दिंखि दङ दायो जेबा दङ फुजाफोर थाखाय नांगौ हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै जोंहा न'आव फुजा दङ आरोना बाथौ दुमनो नागिरदों आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर दायो जगार खालामगासिनो आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम थ'दो बिदिब्ला आं स्टार्ट खालामसै आरोना गिबियावनो लोगोफोर भिडिअखौ नायनायजों लोगोसे लाइक खालामना होब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय मोजां मोनोब्लाथाय शेयार खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव लाइक मोनब्लाथाय मोजां मोनो आरोना आंना माने लाइकआ जोबोर खम फैयो आरोना ओमफ्राय भिउसफोराथ' बारा फैखायानोसै जोबोर खमानो थेवबो जा नायो अननानै लाइक होना गालां आरोना बेनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांदो आरोना Ini saya ibu apa? Bayar 6 bayar. Kare ya mosre itu kore Mostre ba daud bika zali. Mostre ba sai. दाउथु बिखा Ah, kai ba jalan ngol mati. Isi sai satu mohon. गोदान गायनांगोन Kasih balik. अनखौनो खामाखैबा लाइखौनो खोब जोंहा सरासनस्रा आं माबा खिथानो नागिरदों दासो फैदो मैगं लेमग्राया नै आं लेमखांलाय लांनासो रिपिट खालामफिनदो लमा मा बुस्थु रोङालावदो दाउजो अमालाय मा दाउइलाय अमा बेदर नोंसा होफैनाय अमाया गाइखेरा नै Sendal kuliah yuk Apa sendal kan nanga? Hama sendal kan nanggo kau ini. Sob sendal kudu na sendal ku. Oh, itu pun ada. Kayak iya dan to. Ku sendal apa pun ada. Kakek di Gaikir na gaikir. Kakek di mai di Mai. Kenalan mana? Ada bok. Jai bathau gaisonnaयनि jai. No. Suat hang pada. Ini kerja jamban apa itu? Kerja ini.
बाथौआनो साइस जाबायना लारु बिमाखौ रेन्डाराव मारिनो एसे इखौ आरो दिंखियाव देसिगोन दा बिबारनिखौबो दागोन आरो बिबार होबा दाला लागोन आरो जाबाय जौफोरा सादा बाथौ मा होनो खारनोनो मोनखागोन ओरैनो दसेल'सो थानांगोन थांनो रोंनाय नङा ओरैनोबा दा हेगारबा हेंगारबा बिरनो रोङा खायसे बिरखानो हानायखाय खारगोन होना खायसे आरो खारा नैबे गोरलै खोमा मासेया नै मासेया गोरलै नै लोगोफोर फुजानि लाहार फाहार खालामगासिनो आरोना बारियाव बावनो नागिरदों ओमफ्राय मा होनो बेखौ बिसरियाव बावग्रोनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेनिनो लाहार फाहार खालामगासिनो ओमफ्राय दौरि बिथांनिसिम फंनैसो मोनथिना लानो फैदो लोगोफोर दौरि माने रायसनगिरि आबौनिसिम आरोना फंनैसो मोनथिनानै लानोसै फैदो बे जाबाय आबौआ दौरि आं जाबाय दौरि मा खालामदो आबौआ बुंना होजागोन नामा रायसनगिरि आबौआ बुंना होजागोन नामा मा खालामनो नागिरदो दा जोङो बारियाव बावन्दों बे जाबाय जोंहा बरमालि बर' बिमा खेराइस्रि बिमा उदांस्रि बिमाया इनो बरमालि बिमायानो बेखौ दिउथिगिरिबो होनना बुङो सात फाथिजों फुजि जादों दिउथिगिरि बेनो आरो दिनै बेस्रा न'खराव बाथौ दुमदों नामा इसोरा दिनै न'खराव बोसोर गोदाननि बाथौ दुमदों दख'ना गोदान सावरि गोदान गानहोदों जोमहोदों सिथ्ला गेजेराव सिजौखौबो दिनै सोलाय सोल' खालामदों बोसोर गोदाननि जों माइनाव गोरलै बावगोन बाथौआव ओंखाम गोरलैखौ इसोर दिनैसो जागोन गोदो मोनजायाखैमोन नामा सिगाङाव जायाखै जादोंबाबो खायफा ओरैनो बावग्रोबाय लायजौलाय गांसेयाव बिदि फुरा फाथलि होना बावनो मोनाखैमोन दिनैनिफ्राय माने एकदम एख' टेनसन गैला जेराव मेराव मोनजासिगोन आरो बेनो ओंथियाथ' इया गोथौआनो बेखौ जोङो दिनै गिबिनिफ्रायसो जेनेबाथाय जोंहा बर' बिमा परमेश्वर बोराइ परमेश्वर बुरि गुनेश्वरी रुपेश्वरी नागेश्वरी देवेश्वरी महेश्वरी बिसोर सोरगोआव सातफाय सात फैनि रिथि रिथा हाथरखि अलंबार सोरगोनिफ्राय बेसेमुखि बुहुमाव गोलैनाय लोगो लोगोनो बिसोरो बारि खनायाव ब्रह्माया फुजि जादों ब्रह्मायानो बरमालि बेनो दिउथिगिरि बेजों लोगोसे ब्रह्मा थायो जेरैहाय रांरासि मैथा हाजि बुरा खाजि बारि गंथाम बे बारि गंथामा आसन मोनथाम बे जाबाय रांरासि ब्रह्मा बरमालि बिश्वहरि दिउथिगिरि इनो जाबाय बर' बिमा आदि शक्ति परमेश्वरी भगवती पार्वती बैसोमुथि बे बिमायानो बे सातथा दिगखौ लाना सातथा बारायखौ लानानै सात फुथिखौ लानानै जोंनि बारि खनायाव दिउथिगिरि बिमा हिसाबै जों बर' गथ'खौ बेंदों नायदों आरो खांदों हायनाबो होदों बारनाबो होदों गुदुं गोसानिफ्राय हगारदों बेनो आरो बेनि ओंथि गासिबो जराबासो बुंबाथ' दंबावो नामा गोलाव जागोन बुंबालाय गोलाव जागोन जेनेबा सृष्टि जाजेननायनिफ्राय बुंबा गोलाव जागोन मानो होनोबा दिनै सृष्टियाव माने दंफां लाइफां एख' गैयामोन गिबियावनो दिनै परमेश्वरिया बिसोरनो दिनै आदिशक्ति परमेश्वरियानो गासैबो सृष्टि खालामनाय बेनो बैसोमुथि बुहुम बिखायाव आलारि बाथिखौ लानानै नाना जाति फुजाथि नाना रुप नाना महिमाजों फुजिजादों गाबज्रिजादों जों बर' हारिनाव बिमा बरमालि बिश्वहरि महरै गथैखौबो लानानै देब देबिखौ लानानै बेयो फुजिजादों आरो गुबुन हारिया नाथाय मोनफा मोनफासो फुजियो जोंनि बर'निया मोनफा नङा आसन मोनसेयावनो बिमानि आसनाव
बिमानि गासिबो मा रुप मा महर मा लाना जादोंमोन बेफोरखौ बावनाय जायो आरो बेनो दे बारा बुंथ'लिया जासिगोन नै बावनोसै साबायखर थाबाय आबौनिसिम रायसनगिरिनिसिम लोगोफोर जोंहा रायसनगिरि आबौआ फोरमायनानै होबाय आरोना माबायदि मा खालामनाय जायो माखौ बावनायनि फारसे बारियाव बावनाय होनोना बेखौ जोंनिया माने खेराइ फुजा होयो नालाय गोदो गोदायनि नेमखान्थियानो दङ बोलि होआ बिबारानो थेवबो ओमफ्राय इयाव फारौ उरायगोन आरोना फारौ बिरहोगोन ओमफ्राय बिबार बावथाय नै दौरिनि रायसंनायखौ रायसननाय 7ता फाथालि बना होदो आबौआ रायसनसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर Abu, mari gitu. Tembang mana sih? Oh, belum nih. Saya sama tinggal cerita makan cerita kita ini. Mana nih kami dapat ini? Ayo nomor ini. Ada kita sama sekali. Ayo kita apa apa kita. Bisa mencoba yang tapi alat kita. Di mana formal itu sih ini? Masih agak penuh. Ini gimana mau corona udah sampai kesulitan ini? दिने मानसिया गंग्रबलायनांगौ गोजौ हमना दिने देनो गुसु मोनजोबा हमग्रोयोबानो हमलाय Sajaibay on habay on gunday बर'नि सिनायथि on gunday lari bima बैसोमुथिनि आलि होननाया सनानि आलि नय फाथालि बावगोन नौ फाथालि साजायदो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर गासैबो मिथिगोन नालाय माबायदि मा Awesome. Ada masih ada mau logoper. Bilo, coba Gimana saya kita yang ngobrol sama? Ini dah jumpai bila yang jumpai yang udah itu ini mah kena balik gua Udah, sih dong. oh bila gula aku juga tiap juga tanya itu vaksin ini langsung na vaksin gue itu siapa sih jangan begitu itu baju so sudah kan sebulan beda ini jadi kita buka tangan mau apa mau lagi mau apa sih
Yuk. Oh, muluk ni jengkel macam tu dia pakai macam tu. Karena ni kita tinggal mana kita tinggal asal kita. Or partai sana para muluk ni dipayang nang nasib apa ni nasib dan sih. Adi boleh pernah tu boleh apa ni. Mau ada kalau dia kamar tu dia kita kena nak kita kamu nak kita kena apa ni. Muluk hari nak apa kita mana kena kita kita sama saja. Kan pada santur kita kita Jangan datang minum datang kampung datang kita kita jangan kita. Saka para pandai kelana pun kita tadi kita mau melakukan kita Soto atau apa pun mau terima kasih dengan saya kita jika kita mau untuk mengenal mau tapi kalau masa kesana kalau mana dia jangan urut jangan beri jangan pun Online ready. Online daun ni ready zakat sebai biau. Nah. Tiga orang kok. Itu kedua kan waktu itu ada. Langgar sih masuk ke saya langsung ah. Nah, saya dari tahu kita neo. Dingin dong kan masuk semua kimwe. Dah, kamu nggak ngeluh balik. Sebelum. Jadi seperti itu. Ya, kita kasih jalan tak. लोगोफोर जोब्बाय आरोना बाथौ दुमनाया जानाय लोंनायाबो जोब्बाय आं माने भिडिअखौ लाजोबनो हायासै आरोना लोगोफोर लाजोबनो मोनासै आं जाखिनिखौ लाबाय बेखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना लोगोफोर दायो जाखांजोबनानै स्रां जाबाय आरो मोनसे भेजाल जोब्बाय जोंहा ओमफ्राय थांजोब्बाय गासैबो ओमफ्राय हरबो जाबाय आरोना दायो खैथासो जाबाय 8:00 जाबाय खोमा हर जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं दायोसो एन्डिंखौ दासोहाय लाबाय आरोना अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरोना ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लागोन आरो नेक्स्ट गोदान भिडिअसो लोगो मोनफिनबावसिगोन आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर अब्ला बाय बाय